friends, welcome back to Girl Channel. दिनैनि बे पार्टफोराव जों नोंथांमोनजों सावरायगोन सोरांनि रिफिनाय आरो रिफिखांनाय खोन्दो 10 नि बेवहाय नोंथांमोनजों जों सावरायनो नागिरदों गिबियावनो दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों दुलुर आयनाफोराव रिफिनायनि थाखाय दिन्थिसिननि नेम दा बेवहाय माखासे दिन्थिसिन दङ दुलुर आयनाफोराव बेहा जाबाय खंसा आयनानि एसे बेलेग जागोन हरलायबाय आयनानि एसे बेलेग जागोन दा बेखौ जोङो डिटेल्सआव जों गुवारै सावरायगोन बे भिडिअनि गेजेरजों आरो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरनाय जायोदि जायफोर नायगिरि बिथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालाम लोगोसे लाइक खालाम आरो भिडिअखौ नायनायनि उनाव जुदि मोजां मोनदोंबा नोंथांमोना शेयार खालामनो नाजा जाहाथे बयबो बे भिडिअनि गेजेरजों नायनानै सोलोंनो हायो दा बेवहाय दङ दुलुर आयनाफोराव रिफिनायनि थाखाय दिन्थिसिननि नेम बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों आं एसे फरायनानै होनो नागिरदों जेब्ला दुलुर आयनाफोरजों रिफिहोनायाव सोमोन्दो लाखियो अब्ला नों माखासे दिन्थिसिनफोरखौ मानिना सोलिनो गोनां जायो जायखौ गोदान कार्टेजियन दिन्थिसिन निउ कार्टेजियन साइन बुंनाय जायो बे दिन्थिसिनाव आयनानि मिरुखौ गुदि बिन्दोआव हमनाय जायो आयनानि गाहाय अक्षखौ थावनिसिम बिखान्थिनि एक्स अक्षआव होनना हमनाय जायो दा नोंथांमोना जों मोनबोदों सिगांनि थाखोफोराव मोनबोदों जों बेवहाय मिरु पिखौ जोङो मा खालामदो आयनानि गाहाय माने बे मिरु पिनिफ्राय जोङो बेखौ थावनिखौ माने सानलांबाय थागोन दा नोंथांमोना बे पिक्चाराव नुनो मोनदों आं नोंथांमोननो मोनसे पिक्चार दिन्थिना होनो नागिरदों बेवहाय पिया जाबाय आयनानि गुबै मिरु दा बे मिरुनिफ्राय जोङो जखाखौ लानाय जागोन बेवहाय नोंथांमोना एक्स आरो एक्स नुनो मोनदों एक्स आरो एक्स डेस आरो बिथिं नोंथांमोना जों बेखौ वाइ सानना लानाय एमखौ आरो बिथिंखौ जों वाइ डेस होनना सानना लानाय दा बेवहाय जोङो डिस्टेन्सखौ माबोरै सुगोन जेब्ला आगसि आथिं थायो अब्ला आगसि फारसे थाङो अब्ला जानथायखौ जोङो दानख'थायसिम जों दिन्थिनाय जायो आरो जेब्ला नैबे पिनि आगदा आथिंजाय थायो अब्ला बे सिनखौ जोङो दाजाबथायजों दिन्थिनाय जागोन आरो जेब्ला नैबे पिनि गाहाय फारसे थागोन जौथाया अब्ला जोङो बेखौ दानख'थायजों दिन्थिनाय जागोन आरो जेब्ला पिनि गोजौ फारसे थांगोन अब्ला जोङो बेनि जा माननि सिगाङाव जोङो दाजाबथायखौ दिन्थिनाय जायो आरो बेवहाय नोंथांमोननो दिन्थिनाय जादों मोनसे फिसा पिक्चार बेवहाय आयना गेजेराव थाबाय थामहिनबा मिरर थाबाय आयनाया आरो गोजौथिं थांबा दाजाबथाय सिंथिं फैबा दानख'थाय आरो आगदाथिं थांबा दाजाबथाय आगसिथिं थांबा दानख'थाय दा बे लिरनायखौ जों नायफैनोसै बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नाम्बार 1 आव नोजोर मुवाखौ जेब्लाबो आयनानि आगसि फारसे लाखिनाय जायो बेयो फोरमान खालामो दि नोजोर मुवानिफ्राय फैनाय सोरांनि रोदाया आगसि फारसेनिफ्राय आयनायाव गोग्लैयो दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नोजोर मुवाया जेब्लाबो नैबे पिनि जेब्लाबो आगसिथिंजाय थागोन थामहिनबा नैयाव नोंथांमोना बि बिन्दोखौ नुदों बे बि बिन्दोआ जाबाय नोजोर मुवानि थावनिखौ फोरमायदों बेवहाय दा बे बि बिन्दोआ थामहिनबा नोजोर मुवाया जेब्लाबो बे पिनिफ्राय बेसिमहालागै आगसि फारसे थायो होनना बुंदों बेनिफ्राय नैथियाव बुंदों मा गाहाय अक्षनि लिङै थानाय गासैबो जानथायखौनो आयनानि मिरुनिफ्राय सुनाय जायो थामहिनबा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों गाहाय अक्ष माने बेवहाय एक्स डेसखौ जों गाहाय अक्ष सानना लानाय जायो आरो बे अक्षनि जा डिस्टेन्स थामहिनबा नोजोर मुवानि डिस्टेन्स बा सायखंनि डिस्टेन्स बेफोरखौ जोङो माबोरै जुखिगोन नैबे पि बिन्दोनिफ्राय जुखिनाय जायो बेनिफ्राय बेसिमहालागै डिस्टेन्सआ बेसेबां थामहिनबा बेनिफ्राय बिथिं माबा मोनसे थागोन सायखं सोमजिनायनि थावनि बेबायदि जोङो जुखिनाय जायो आरो जेब्ला पिनिफ्राय आगसि आथिं जुखिनाय जायो अब्ला जेब्लाबो बेनि माना दानख'थाय जागोन आरो जेब्ला पिनिफ्राय आगदा फारसे जुखिगोन अब्ला बेनि माना दाजाबथाय दा बेखौनो बुंदों बे नाम्बार 2 आ बेनिफ्राय नाम्बार 3 आ बुंदों गुदि बिन्दोनि आगदा फारसे प्लास एक्स अक्ष फारसे गासैबो जानथायखौ दाजाबथाय आरो गुदि बिन्दोनि आगसि फारसे माइनास एक्स अक्ष फारसे गासैबो दानख'थाय हमनाय जायो दा सावगारियाव नोंथांमोना नुनो मोनो नैबे जाबाय गुदि बिन्दो पिखौ जोङो गुदि बिन्दो होनना सानना लादो आरो बे पि बिन्दोनिफ्राय जेब्ला जों आगसि फारसे जानथायखौ जुखिगोन अब्ला बेखौ जोङो दानख'थायसिम जों दिन्थिनाय जागोन आरो बे पि बिन्दोनिफ्राय जेब्ला जों आगदा फारसे जानथायखौ जुखिगोन अब्ला बेनि मानखौ जों दाजाबथाय हमनाय जायो बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों नाम्बारफोराव गाहाय अक्षनि साथिं थोंगोरै प्लास वाइ अक्ष फारसे गासैबो जानथायखौ दाजाब हमनाय जायो दा नोंथांमोना सावगारियाव नुनो मोनदों बेवहाय पि बिन्दोनिफ्राय जों जायखिजाया गोजौथिं जानथाय जुखिया मानो बेनि माना जेब्लाबो मा दाजाबथाय जागोन दा बेखौ नोंथांमोना बेयाव लिरनायखौ नुनो मोनदों सा फारसे जौथायखौ जों अरायबो दाजाबथाय हमनाय जायो आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहायबो दाजाबथाय बेनिफ्राय नाम्बार 5 आव नोंथांमोना नुनो मोनदों गाहाय अक्षनि गाहायथिं थोंगोरै माइनास वाइ अक्ष फारसे गासैबो जानथायखौ दानख'थाय हमनाय जायो दा जेब्लानोखि बे
आरो नोंथांमोना जेब्ला पि बिन्दोनि सिंथिं फैगोन अब्ला बेनि जा जौथाय टाइम एबा डिस्टेन्स जुगिनायाव जोङो बेखौ अरायबो मा दानख'थाय हमनाय जायो। दा बेवहाय नोंथांमोना मोनसे एर' सिनजों दिन्थिनायखौ नुनो मोननाय जादों दानख'थाय। दा बेनो जाबाय नैबे कार्टेसियान दुलुर आयनाफोराव रिफिनायनि थाखाय दिन्थिसिननि नेमफोरखौ जोङो बेबायदि पिक्सारनि गेजेरजोंबो फोरमायनो हायो। बेनिफ्राय जों नोंथांमोनजों सावरायगोन बे आयनानि मावसुलु आरो गिदिरथि बेवहाय मोनसे रिलेशनशिप होनाय दङ नोंथांमोननि बुकआव आरो बे बुकआव ओरैबायदि होनाय दङ बेनो जाबाय आयनानि मावसुलु थामहिनबा नैबे जाबाय आयनानि फर्मुला। बेखौ जों जायखिजाया सानखान्थि बानायनाय बेजों रिलेटेड थानाय माखासे प्रब्लेमफोर मोनगोन जों बेखौ उनाव सावरायगोन। दा फरायसा बिथांमोना बे रिलेशनशिपखौ बे सोमोन्दोखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा। बेवहाय नुदों 1/p प्लास 1/u इकुवेल टु 1/f। बेवहाय p माने मा? p जाबाय आयनानि मिरुनिफ्राय सायखंनि जानथाय, u माने जाबाय आयनानि मिरुनिफ्राय नोजोर मुवानि जानथाय आरो f माने जाबाय आयनानि मिरुनिफ्राय गाहाय फकासनि जानथाय। दा आयनानि मिरु बुंब्ला आं एसे बावैसो सिगाङाव नोंथांमोननो फोरमायदों आयनानि मिरु माने बेनिफ्राय थामहिनबा बेनिफ्राय जोङो डिस्टेन्सखौ लागोन। थामहिनबा बेनिफ्राय डिस्टेन्सआ बे नोजोर मुवानिफ्राय बेसेबां जायो बेखौ जोङो इउजों दिन्थिनाय जायो आरो साप'ज हमना ला नैबे मोनसे मा सायखं बेनिफ्राय बेसिमहालागै बेसेबां डिस्टेन्स बेखौ जोङो हिजों दिन्थिनाय जायो आरो बेवहाय एफ माने मा फकास डिस्टेन्स। दा बेखौ जों प्रब्लेमनि गेजेरजों नोंथांमोननो मोजाङै बुजायगोन। बेनिफ्राय गिदिरथि माने मा मेग्निफिकेसन। दा बेवहाय सेन्टेन्स मोननैसो लिरनाय दङ बेखौ नोंथांमोननो फरायना होनाय जाबाय। गंसे दुलुर आयनाव गिदिरथि सोमजिनाया सोमोन्दो नां बांनायखौ दिन्थियो जेराव नोजोर मुवानि रुजुनायाव मोनसे नोजोर मुवानि सायखङा गेदेरसिन। बेखौ सायखंनि जौथाय आरो नोजोर मुवानि जौथायनि रुजुथायजों फोरमायनाय जायो। बेखौ सरासनस्रा इंराजि हांखो एम जों दिन्थिनाय जायो। गोरलै राव जों गिदिरथि बुङोब्ला बेखौनो बुजिनांगोन जेब्ला जोङो सायखंनि जौथायखौ नोजोर मुवानि जौथायजों डिभाइड खालामो एबा राननानै जा भेलु मोनगोन बेनो जाबाय गिदिरथिनि मान। दा जोङो बे गिदिरथि हमना ला बबेबा मोनसे सायखङा नोजोर मुवानिफ्राय बेसेबां गिदिर बेखौ जोङो बेबायदि माने फर्मुलानि गेजेरजों जों मोननो हायो आरो बेनो जाबाय गिदिरथि होनना जों मिथिनो हायो। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय जुदि ओइचआ नोजोर मुवानि जौथाय आरो ओइचएसआ सायखंनि जौथाय जायो अब्ला गंसे दुलुर आयनाव सोमजिनाय गिदिरथिखौ एम गाहायाव होनाय बायदि दिहुननो हायो। दा एमआ जाबाय गिदिरथि थामहिनबा एमखौ एमनि गिदिरथिनि दिन्थिसिना जाबाय एम आरो सायखंनि जौथायखौ जों ओइच डेस हमनाय जायो आरो नोजोर मुवानि जौथाय जाबाय ओइच आरो फाइनाली जों मा मोननो हागोन एम इकुवेल टु ओइच डेस बाय ओइच। दा बे जाबाय बिजाबाव थानाय 10.2 इकुवेशन नाम्बार। दा फरायसा बिथांमोना बे इकुवेशनखौ गोसोआव लाखिनो नाजा। बेवहाय आरो जों मोनसे फर्मुला मोनबावनो हायो गिदिरथि एमआ नोजोर मुवानि जानथाय आरो सायखंनि जानथायजोंनो सोमोन्दो दं आरो जेब्ला मुवानि जानथाय आरो सायखंनि जानथायखौ जों इउज खालामनानै लिरनाय जायो अब्ला जों गिदिरथिनि फर्मुलाखौ जों ओरैबायदि लिरनो हायो एम इकुवेल टु ओइच डेस बाय ओइच इकुवेल टु माइनास भि बाय इउ। थामहिनबा माब्लाबा बेबायदि होनाय गैयाब्ला माब्लाबा ओइच डेस होनाय थाया माब्लाबा ओइचबो होनाय थाया अब्ला जोङो बेबायदि भि बाय इउ नि भेलुखौ लानानै जों गिदिरथिनि मानखौ दिहुननो हायो। दा बेखौ नोंथांमोना प्रब्लेमनि गेजेरजों मोजाङै बुजिनो हागोन। जोङो मावफुंथाय मावगोन बेनि सायाव। बेनिफ्राय नोंथांमोना आरो नुनो मोनबावदों नोंसोर गोसोआव लाखिनो हागौ दि नोजोर मुवानि जौथायखौ दाजाबथाय हमनाय जायो आरो बेखौ जों मोनबोदोंमोन सिगाङाव नोजोर मुवा जेब्लाबो मा दाजाबथाय जायो आरो जिहेतु नोजोर मुवाखौ सरासनस्रा गाहाय अक्षरनि सायाव लाखिनाय जायो। गाहाय अक्षर माने बिथिं जों मोनबोदोंमोन मा गाहाय अक्षरनि सायावसो मा नोजोर मुवा जेब्लाबो थायो बेखौ जोङो सिगांनि सावरायनायाव मोनबोदोंमोन आरो थार नङि सायखंनि थाखाय सायखंनि जौथायखौ दाजाबथाय हमनांगौ नाथाय थार सायखंनि थाखाय बेखौ दानख'थाय हमनांगौ। गिदिरथिनि माना दानख'थाय जायोब्ला थार सायखं सोमजिनायखौ दिन्थियो आरो गिदिरथिनि माना दाजाबथाय जायोब्ला थार नङि सायखं सोमजिनायखौ दिन्थियो। दा नैबे बाथ्राखौ फरायसा बिथांमोननो गोसोआव लाखिनो नाजा। जेब्ला गिदिरथिनि माना दानख'थाय जागोन अब्ला मा सायखं सोमजिगोन बे जाबाय थार सायखं आरो गिदिरथिनि माना दाजाबथाय जायोब्ला बेयो मोनसे थार नङि सायखं सोमजियो। दा बेखौ फरायसा बिथांमोना गोसोआव लाखियो। बे माब्लाबा माने आखुथायबो लिरनाय फैयो सायखंनि आखुथाया माबायदि अब्ला बेबायदि मा समाव मा जायो बेखौ जों गोसोआव लाखिनाया मोजां। आरो बेवहाय नोंथांमोननो मोनसे टेबोल दिन्थिना होनाय जादों। बेवहाय खरलेब आयना आरो गंसे आयनायाव बाहायनाय दिन्थिसिन बेवहाय आयनानि रोखोमाव नुनो मोनदों खरलेब आयना आरो गंसे आयना मोननै आयना जों मोनबोदों आरो नोजोर मुवानि जानथाय इउ जेब्ला नोजोर मुवानि जानथाय खरलेब आयनायाव मा जायो बे जाबाय माइनास दानख'थाय आरो गंसे आयनायाव मा नोजोर मुवानि जानथायखौ जों जेब्लाबो दानख'थायजों लिरनाय जायो।
आरो बेवहाय सायखंनि जानथायखौ जों v जों दिन्थिनाय जायो आरो जेब्ला थार सायखं सोमजिगोन अब्ला थार सायखं सोमजियोब्ला बेवहाय माइनास जागोन हरले बायनायनि थाखाय आरो थार नङि सायखंनि थाखाय हरले बायनायाव मा जागोन दाजाबथाय जागोन आरो बेवहाय खंसा आयनानि थाखाय थार सायखंनि जानथाया जेब्लाबो थार जुदि जायोब्ला बेवहाय जेब्लाबो मा खंसा आयनायाव थार सायखं सोमजिया बेवहाय जेब्ला मा थार नङि सायखंसो सोमजियो बेनि थाखायनो जोङो सायखंनि जा सिम्बल बेखौ जोङो दाजाबथायसिम जों दिन्थिनाय जायो बेनिफ्राय फका जानथाय हरले बायनायाव फका जानथायनि सिना जागोन दानख'थाय आरो खंसा आयनायाव फका जानथायनि सिना जागोन दाजाबथाय आरो खेंख्रा सखायाव हरले बायनायनि बिथिङाव मा जागोन दानख'थाय जागोन आरो खंसा आयनानि बिथिङाव बे दाजाबथाय जागोन नोजोर मुवानि जौथाया जेब्लाबो हरले आरो खंसा मोननैयावबो दाजाबथाय जागोन आरो सायखंनि जौथाया थार आरो थार नङि हरले बायनायनि थाखाय थार बेयाव जागोन दानख'थाय आरो बेयाव जागोन थार नङिनि थाखाय दाजाबथाय आरो बेयाव खंसा आयनायाव सायखंनि जौथाया जेबो सोमजिया बे थार सायखं सोमजिया आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों दाजाबथाय जायो थार नङि सायखंनि थाखाय जौथाया दाजाबथाय जागोन दा बे टेबोलखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा बेखौ जोङो उननि जा मावफुंथाय बानायगोन बेवहाय बे इम्परटेन्ट बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों मोनसे बिदिन्थि होनाय जादों बे बिदिन्थिया जाबाय उनथिं नायनो थाखाय गंसे अट'मबाइलाव बाहायनाय गंसे खंसा आयनानि खेंख्रा सखाया 3 मिटार जुदि गंसे बास गारिखौ बे आयनानिफ्राय 5 मिटार गोजानाव लाखिना दोननाय जायो अब्ला सायखंनि थावनि आखुथाय आरो सायखंनि महरखौ दिहुन जोंखौ गिबियाव मा दिहुननो होदों फरायसा बिथांमोना कुइसनखौ मोजाङै बुजिग्रोनाया मोजां दा बेवहाय मा होनाय दङ बेखौ जों फार्स्ट लिरग्रोनांगोन आरो बे लेखायै जोङो दिहुनना लानो हागोन बेवहाय मा दिहुननो होदों सायखंनि थावनिखौ दिहुननो होदों आखुथाय दिहुननो होदों सायखंनि महरखौ दिहुननो होदों दा सोंलुनि बायदि मा होनाय दङ खेंख्रा सखा होनाय दङ बेवहाय खेंख्रा सखा जाबाय 3 मिटार होनाय दङ आरो बेवहाय जों मोनदोंमोन मा आरो मा आयना होनाय दङ बेयाव मोनसे खंसा आयना खेंख्रा सखायाव मा लिरनाय जायो जों आरनि मानखौ जेब्लाबो दाजाबथाय लिरनाय जायो दा नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय खंसा आयना दङमोन कुइसनाव आरो खेंख्रा सखायावनि आरनि माना जेब्लाबो दाजाबथाय बेनिखायनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों दाजाबथाय सिम्बलखौ नुनो मोनदों बे आरनि नैबे माननि सिगाङाव दाजाबथाय जादों आरो नोजोर मुवानि जानथाय जेब्लाबो बे दानख'थाय जायो जों बेखौ इउजों दिन्थिनाय जायो -5 मिटार जोङो सायखंनि जौथाय दिहुननो होदों आरो सायखंनि जौथायखौ दिहुननो होदों सायखंनि जानथायखौ दिहुननो होदों दा जोङो गिबियावनो मा दिहुननांगोन जोङो फका जानथायनि मानखौ दिहुनग्रोनांगोन दा फका जानथायखौ जों माबोरै दिहुनगोन जों दा मोनसे फर्मुला मोनबोदोंमोन सिगांनि भिडिअआव दा बे जाबाय F = R/2 दा बेवहाय मानफोरखौ फज'ना होनो हायो बेवहाय आरनि माना जाबाय दाजाबथाय 3.00 / 2 मिटार आरो बेखौ जेब्ला आंगोन अब्ला नोंथांमोना मोनगोन बेवहाय दाजाबथाय 1.50 मिटार दा 1.50 मिटारा जाबाय फकासनि जानथाय जों दा बे फकास मोनबाय आरो इउ मोनबाय दा बे F आरो इउ नि मानखौ लानानै जोङो बेखौ दिहुननो हागोन आयनानि मावसुलुखौ बाहायनानै दा नोंथांमोना बेखौ मोनबोदों 1/v + 1/u = 1/f बेखौ जोङो गोसोआव लाखिनांगोन दा बेखौ जोङो 1/v लिरनो हायो आरो समान बे 1/u खौ जों बिथिं लाङोब्ला मा जागोन -1/u लिरनो हागोन आरो बेखौ जों मोनदोंमोन +1/1.50 बेनिफ्राय नैबे दानख'थाय थाबाय 1/u नि माना जाबाय -5.00 आरो बेखौ नोंथांमोना केलकुलेसनखौ खालामनायनि उनाव बेबायदि जाहैगोन केलकुलेसनखौ फरायसा बिथांमोना जुदि बुजि मोनाबा कमेन्ट्सआव लिरनो नाजा आं बानायनानै दिन्थिनो नाजागोन आरो फाइनालि जों मोनबाय v नि माना 1.15 मिटार बेखायनो जोङो सायखंनि जानथायखौ मोनबाय सायखंनि जानथाय जागोन 1.15 मिटार गोजानाव आरो बे सायखङा दाजाबथाय जानायनि थाखाय बेयो माथिं थागोन आयनानि उनथिंजाय थागोन सायखङा जेब्लाबो खंसा आयना मा आयनानि उनथिं थायो बेनि थाखायनो बे दाजाबथाय जादों आरो बेवहाय जोङो गिदिरथि दिहुननो होदोंमोन कुइसनाव मा आखुथाय दिहुननो थाखाय जों गिबियावनो मा गिदिरथिखौ दिहुननो नांगोन दा बेवहाय बेनिखायनो गिदिरथि m = h/h जों h नि मानफोरखौ मिथिया बेनि थाखायनो जों गुबुन मोनसे -v/u फर्मुलाखौ इउज खालामबाय आरो बेनिफ्राय जोङो -v नि मानखौ जों फज'बाय 1.15 मिटार / -5.00 मिटार आरो बेखौ डिभाइड खालामखांनायनि उनाव जोङो दाजाबथाय 0.23 आरो जों मोनबोदोंमोन गिदिरथिनि बाथ्रा सावरायनायाव एसे मोनबोदोंमोन बेवहाय 0. जुदि गिदिरथिनि माना दाजाबथाय थायोब्ला बेयो मा सोमजियोमोन बेयो मोनसे थार नङि सायखं सोमजियोमोन होनना जों मोनबोदोंमोन खंसा आयनानि
बेखायनो जों लिरनो हायो सायखङा 0.23 नि सानजाबियाव थार नङि थोंगोर आरो महराव फिसा जोबथारनायाव नोंथांमोना बेबायदि लिरनो हानाय आरो बे जा बानायनाय बेवहाय नोंथांमोना दिन्थिनो हानाया जाबाय बिजाबाव दंखायो आं नोंथांमोननो बेखौ बुजायनायनि थाखाय बेवहाय दिखांनो हानाय जादों। बेनिफ्राय जोङो आरो गुबुन मोनसे बिदिन्थि 10.2 नि सावरायनो नागिरदों। बेवहाय सोंलु दङमोन 4.0 सेन्टिमिटार महरनि मोनसे नोजोर मुवाखौ 15 सेन्टिमिटार फगा जान्थाइनि गंसे हरलेबायनायनि सिगाङाव 25.0 सेन्टिमिटार गोजानाव दोननाय जादों। मोनसे रोखा सायखं सोमजिहोनो थाखाय गांसे फैसालिखौ आयनानिफ्राय बेसेबां गोजानाव दोननांगोन सायखंनि आखुथाय आरो महरखौ दिहुन। थामहिनबा बेवहाय नोंथांमोना कुइसनाव मा बुंदों बेखौ गिबियावनो बुजिग्रोनांगोन। बेवहाय मा होनाय दङ गिबियावनो लिरग्रोना ला। बेवहाय होनाय दङ नोजोर मुवानि महरा बेसेबां दाजाबथाय h इकुवेल टु बेसेबां प्लास 4.0 सेन्टिमिटार। बेवहाय नोजोर मुवानि महरा होनाय दङ थामहिनबा बेनि जौथाय होनाय दं बेनि थाखायनो h इकुवेल टु प्लास 4.0 सेन्टिमिटार जादों। बेनिफ्राय नोजोर मुवानि जान्थाया जागोन बेवहाय 25 सेन्टिमिटार जान्थाइनि गंसे खरलेबायनायनि सिगाङाव थामहिनबा खरलेबायनायनि सिगाङाव 25 सेन्टिमिटारा होनाय दङ। बेनो आरो जेब्लाबो मा खरलेबानो जा गंसेयानो जा इउनि माना जेब्लाबो दानख'थाय जायो। दा बेनिखायनो बेवहाय माइनास 25 सेन्टिमिटार आरो फगा जान्थाया जाबाय 15 सेन्टिमिटार होनाय दङ आरो बेबो दानख'थाय जागोन खरलेबायनायनि बिथिङाव। नोंथांमोना बे टेबोलखौ गोसोआव लाखिनो नाजा। आरो बेनिखायनो मा दिहुननो होदोंमोन जोंखौ सायखंनि आखुथाय आरो महरखौ जोङो सायखंनि जान्थाया बेसेबां बेखौ दिहुनना होदों आरो सायखंनि महरा बेसेबां एडजेस्टआ बेसेबां बेखौ जों दिहुननो होदों। दा गिबियावनो जोङो पिखौ दिहुनग्रोना ला। बेखौ जों माबायदि दिहुनना लागोन जों आयनानि फर्मुलाखौ बाहायनानै दिहुननो हायो आरो जोबथारनायाव सायखंनि महरखौ मोननो थाखाय जोङो गेदेरथिनि फर्मुलाखौ इउज खालामना दिहुननो हायो। दा बे हिसाबै जों बे सायखंनि आयनानि फर्मुलाखौ बाहायबाय 1/v प्लास 1/u इकुवेल टु 1/f आरो जोबथारनायाव जों 1/v इकुवेल टु बे केलकुलेसनखौ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मोननो हागोन माइनास 37.5 सेन्टिमिटार। फरायसा बिथांमोना जुदि बेखौ डाउट दङब्ला कमेन्ट्सआव लिरनो नाजा। आं मोजाङै नोंथांमोननो बानायनानै दिन्थिनो नाजागोन। आरो फैसालिखौ आयनानिफ्राय 37.5 सेन्टिमिटार गोजानाव दोननांगोन सायखङा अब्लाना आरो सायखङा थार सायखं सोमजिगोन। बे फैसालि माने नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ फैसालि माने आयनानि बे मोखांखौ होनना बुंदो। बेनिफ्राय जोङो सायखं सोमजिनोबा बे 37.5 सेन्टिमिटार गोजानाव दोननो होदों बेखौ। बे सायखंनि थरनाया बेबायदि जागोन आरो बे सायखङा जेब्लाबो थार सायखं सोमजियो खरलेबायनायाव जेब्लाबो थार सायखं सोमजियो बेखौ जों मोनबोदों। बेनिफ्राय आरोबाव गिदिरथि दिहुननो थाखाय जोङो बेबायदि लिरनो हायो m इकुवेल टु h इकुवेल टु माइनास v/u आरो बेवहाय जोङो h दिहुननो होदो। स' जों बेखौ केलकुलेसन खालामनानै मा मोनगोन जोङो h आरो बे केलकुलेसनखौ नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ आरो मिथियाब्ला कमेन्ट्सआव लिरहरनो नाजा। बेनिफ्राय जोङो जोबथारनायाव मानफोरखौ बज'बाय माइनास 37.5 सेन्टिमिटार प्लास 4.0 सेन्टिमिटार डिभाइड बाय माइनास 25.0 सेन्टिमिटार आरो सायखंनि जौथाया मोनबाय जों h इकुवेल टु माइनास 6.0 सेन्टिमिटार। सायखङा उल्था आरो देरनाय जागोन। दा जोबथारनायाव बेबायदि जों आखुथायफोरखौ लिरना होनो हागोन। सायखङा उल्था जागोन बे माने गाहायाव थागोन h माने बे मोनसे गाहाय अक्षनि सिङाव थागोन। सिङाव थायोब्ला जेब्ला बेयो मा दानख'थाय जायो आरो देरनाय जायो। माबोरै जों देरनाय जायो होनना मिथिगौ। बेवहाय नोंथांमोना कुइसनाव नुनो मोन्दोंमोन बेवहाय मा मोन्दोंमोन नोंथांमोना बेवहाय h नि मानखौ दाजाबथाय 4.0 सेन्टिमिटार मोन्दोंमोन। दा जेब्ला जोङो रुजुनानै नायो बेवहाय प्लास 4 आरो बेवहाय जों मोन्दों मा 6 थामहिनबा सिंथिंजाय 6 फैगोन। अब्ला 4 आरो 6नि गेजेराव माबे देरसिन 6आ जाबाय देरसिन आरो बे 6आ जेब्लाबो गाहायथिं थागोन। बेनिखायनो बेवहाय देरनाय लिरनाय जादों। दा बेनो जाबाय दिनैनि फोरोंनो गोनां आयदामोन आरो उननि भिडिअ जों नोंथांमोनजों उननि पार्टआव मोजाङै सावरायगोन। स' थेंक इउ फर वाचिं।